खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव मुलुगनां आरो हादरनां खायसे गोनां रादाबफोरजों आं रमेन बर'। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव नोंथांमोननो गासै मोन 11 रादाबफोर होनो नागिरदों। बर'जों सोमोन्दो थानाय मोनसे गोनांथार रादाब होनो नागिरदों। फैबाय थानाय हिर' इन्डियान सुपार लीग ISLनि थाखाय बर'नि आगोमा फुटबलार हलिचरन नार्जारि हायदराबाद FCजों सागान जाबाय। 26 बोसोर बैसोनि हलिचरन नार्जारिया 2 बोसोरनि थाखाय हायदराबाद FCजों गेलेनायनि सागान जाबाय। बिथांनि कन्ट्राक्टआ 2021 निफ्राय 2022 सिजनसिम बहाल थागोन। नोंथांमोननो फोरमायनि हलिचरन नार्जारिया बेनि सिगां केरेला ब्लास्टारजों गेलेदोंमोन। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नैथियाव भारतनि गासै नोगोरारिफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव रादाब। बे रादाबानो जाबाय नरेन्द्र मदि बिथाङा कंग्रेस नङि भारतनि ब्रैथि गोलाव समसिम गाहाय मन्थ्रिनि बिबान रुजुनाय मन्थ्रिनि रेबगन्थि सोरजिबाय। मदि बिथांनिसिम बड'लेण्ड खौरांनिफ्राय हामलायथि जासिहरबाय। थामथि रादाबाव दङ आथिखालाव सोलिफुबाय थानाय हिन्दी सावथुननि फावखुंग्रि कंगना रानावतआ सुशांत सिंह राजपुतनि थैनाय केसखौ CBI नो होनांगौ होननानै दाबि खालामदों। रानावत बिथाङा CBI नायबिजिरनायखौ दाबि खालामनाया दिनैनि बाथ्रा नङा। गोबाव समनिफ्रायनो बलिउड इन्डास्ट्रिनि नेपटिज्मनि हेंथायै बिथाङा गसंथेबोदों। रानावत बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंनो नागिरदों फै जोङो भिडिअखौ नायना लादि। We want CBI for Sushant Singh Rajput. We deserve to know the truth. ब्रैथि रादाबाव दङ सुशांत सिंह राजपुतनि थैनायजों खाथि सोमोन्दो थानाय रिया चक्रवर्तीया 2019 निफ्राय 2020 सिम बबेयाव बेरायनो थांनायनि खारिफोरा पुलिसनि आखायाव गोग्लैबाय। नोंथांमोननो फोरमायनि सुशांत सिंह राजपुत थैनायजों लोब्बा दङ होननानै सुशांत सिंहनि बिफाया रिया चक्रवर्तीखौ केस होनाय जादों। पुलिसआ सं दानगासिनो दङ होननानै मिडियानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथि गोनांथार रादाबाव दङ जुबिन गार्गखौ गाग्लोबनाय जाथायनि गुदि गाहाय दायि हिरक राजबंशीखौ NSUI निफ्राय एरख्लायनाय जाबाय। बे बुब्लियावनो बे जाथायखौ कृष्णमणि सुतियाया निन्दा होनानै बुङोदि बे गाग्लोबनायाव असमियानि सायाव गाग्लोबनाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला बावैसो सिगां जुबिन गार्गआ आबाद बिफाननि मन्थ्रिजों लोगो हमनायखौ लानानैनो नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन अफ इन्डिया गुसुङै NSUI नि साद' मावदांसाफोरा 13 आगस्ट खालारनि हराव गाज्रि आचरण दिन्थिदोंमोन जुबिन गार्गखौ। नायगिरि नोंथांमोननो मोनसे मुलुगनां रादाब होनो नागिरदों आरो बे रादाबानो जाबाय इजराइल आरो इउनाइटेड आरब एमिरेट्सनि गेजेराव गेजेर हादोरारि गोरोबलायनायाव सागान जाबाय। नोंथांमोननि थाखाय स्निथि रादाबाव दङ दिनै हादरनि 74थि उदांस्रि सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे उदांस्रि सान फालिनायनि लाहार फाहारखौ जोबोद मेगनाव नांथाव खालामनाय जादों। नैबे नुथाया जाबाय गोदान दिल्लीनि जारिमिनारि लाल किल्लानि नुथाय, जेराव दिनै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा नोगोरारिफोरनो बिबुंथि लाखिगोन। लोगोसेनो रायजोआव दिनै हादरनि उदांस्रि सान फालिनाय जादों। बे बुब्लियावनो बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम उदांस्रि साननि हामलायनाय जासिहरबाय। दाइनथि रादाबाव दङ सुशांत सिंह राजपुतनि बिनानाव श्वेता सिंह कीर्तिया सुशांत सिंह राजपुतनि थैनायखौ CBI एनक्वायरिनि दाबिनि थाखाय बयखौबो खावलायदों। नोंथांमोननो श्वेताया खावलायनाय नैबे भिडिअखौ दिन्थिनि। Rajput's sister Shweta Singh Kirti, and I request everyone to stand together and demand for CBI inquiry for Sushant. We deserve to know the truth. We deserve justice for Sushant. Otherwise, we will never find closure. We won't be able to live a peaceful life. तहे दिल से आप सबसे रिक्वेस्ट है कि हम एकजुट होकर CBI इंक्वायरी की मांग करें, क्योंकि हमें सच जानने का हक है। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय गुथि रादाबखौ होनो नागिरदों आरो बे गुथि रादाबाव दङ बर'फोरनि इउटिउबार इंलिश मेकारनि सामलायगिरिया नैथि खेबनि थाखाय दैबानानि अनसुंथाइ रानदों। असमिया इउटिउबार डिम्पु बरानि उनाव नैथि इउटिउबार इंलिश मेकारा गोनांथार जाग्रा बेसाद गाइखेर, साबोन, मास्क, केन्डल, सैनिटारि पेड, बाथरुम बाकेट आरो मग बायदिफोरखौ नैथि खेबनि थाखाय गं 100 नखरफोरनो राननानै होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खाबुआवनो नोंथांमोननो इंलिश मेकारनि मोनसे खहाब गोनां खोथा खोन्थानि। इंलिश मेकार फेसबुक पेज एबा यूट्यूब चेनेलनि सामलायगिरिया बावैसो सिगां लाइव भिडिअ होनानै मोननाय 1 लाखनिबो बांसिन रांखौ दैबानानि अनसुंथाइ महरै राननानै होदों। जोबोद मोनसे मोजांनि खोथा। यूट्यूब सालायनानैनो इंलिश मेकारनि सालायगिरिया दैबानाजों लोमसाव जानाय खायसे नखरफोरनो अनसुंथाइ रानदों। जोबोद मोजांनि खोथा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय जिथि रादाबाव दङ आमेरिकानि लेङाइ हादोरगिरिनि थाखाय थिजानाय भारतारि आमेरिकान बिजाथि कमला देवी हैरिसनि थाखाय भारत हादरनि मदद नुनो मोननाय जायाखै।
जाहोना जाबाय हेरिसनि जारिमिना खिन्थानो नागिरो बिथाङा भारत हादरनि हेंथायै बिबुंथि लाखिबोनाय नुनो मोननाय जादों होननानै गोबाङानो अजद दैखांदों। बे जाहोननि थाखायनो आमेरिकानि लेङाइ हादोरगिरिनि थाखाय थिजानाय भारतारि आमेरिकान बिजाथि कमला देवी हेरिसनि थाखाय भारत हादरनि मददखौ नुनो मोननाय जायाखै। नाथाय समाजआ खोन्थासिगोन 2020 मायथाइनि आमेरिकानि बिसायख'थियाव हेरिसआ देरहागोन ना देरहाया। जोबथा रादाब नोंथांमोननि थाखाय कोविड-19 नि थाखाय प्लाज्मा दान होग्रा सुबुंफोरनि अनजिमा सानफा एफा बांनायनि लामायाव होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिनो होबावदों। मिथिनो मोननाय जादों दि वेस्ट गार' हिल्सनि सैटेन हाजं 25 बोसोर आरो जुनाकी नगर गुवाहाटीनि श्री कनकन बर्मन 37 बोसोर सानैया बावैसो प्लाज्मा सेन्टाराव प्लाज्मा दान होनायनि खौरां मोननाय जादों। नोंथाङाबो कोविड-19 बेरामजों गाग्लोबजानाय सुबुंनि थाखाय नोंथाङाबो जुदि अननाय दङब्ला नोंथाङा आसाम सरकारनो प्लाज्मा दान होनो हायो। प्लाज्मा दान होनानैबो नोंथाङा सासे कोविड-19 जों जुजिनाय सासे बेरामिखौ फाहामनो हायो। अब्ला आसा खालामो नोंथाङा कोविड-19 जों जुजिनाय बेरामिफोरनि थाखाय प्लाज्मा दान होगोन। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों। We want CBI for Sushant Singh Rajput. We deserve to know the truth. Rajput's sister, Shweta Singh Kirti, and I request everyone to stand together and demand for CBI inquiry for Sushant. We deserve to know the truth. We deserve justice for Sushant. Otherwise, we will never find closure. We won't be able to live a peaceful life. तहे दिल से आप सबसे रिक्वेस्ट है कि हम एकजुट होकर CBI इंक्वायरी की मांग करें, क्योंकि हमें सच जानने का हक है। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव नोंथांमोननि सेराव फैफिनगोन। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।